बे समाव मोनसे आनकमन आरो गोनां आरो गोदान बे मेसेज आं होनो आखायाव लादों। बिसया साननो गोनां बे बिसया आरो आं बेखौ बे बारावसो फार्स्ट नुसनबाय। टेस' कौटिनि जिथु खामानि बाखि जानानै दं एबा दाहार जादों होननानै जे दाखालि दावराव जाबाय थादोंमोन। बिटिसि फुराना गभर्नमेन्टआ 1300 कौटि दाहार खालामना गालांबाय एबा बेखिनि लस खालामना गालांबाय होननानै बे बिसयखौ आङो मैयानिफ्राय दिनैसिमाव नुगासिनो दं आरो मानि थाखाय 1300 कौटि बाखि जाखो आरो बै थिखादारफोरनो होनांगौ होननानै गोबां थाखा बाखि खालामनानै गालांबाय होननानै बुंनाय बुस्थुखौ आं मैयानिफ्राय दिनैसिम आं नायगासिनो दं। बेफोर कपिया बोरैबा गिदिं गिदिं आंनियाव फैगासिनो दं आरो आं बेखौनो बुंनो सानबाय। जा बिटिसिआ ओरैबायदि रुलखौ बानायनानै बै थिखादारफोरखौ मावहोदोंमोन एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल, थारमाने डाबल ए बे एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ खालामनानैनो खामानिखौ मावनो होयो। दाने बिटिसिआ रुलखौ स्टेटनि रुलखौ मोनसेबो मानियाखै दै। आङो नायनानै मोजां फरायबाय कपिफोरखौ। आंनाव गोबां हिसाबनि खामानिनि माखासे थिखादारफ्रा आंखौ लोगो हमनानै आंजों सावरायलायदोंमोन आरो ओमफ्राय आं कागजखौ नायनो बिदों आरो मा जानानै दं नोंथांमोननि माबाया होननानै। दा बेयाव नायबाय आङो डाबल ए एबा एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जानायावनो बिथांमोना खामानिखौ मावबाय। दा स्टेटनि रुल आरो सेन्ट्रेलनि रुलाथ' बेबायदि नङा। फार्स्टआव नोङो जिखुनु इरिगेसन डिपार्टमेन्टआनो जाया मानो, पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआनो जाया मानो, PWD, बिल्डिं, नेशनेल हाइवे, NLC, PR, डनार, जेसेबांनाखि डिपार्टमेन्टनि खामानि जाया मानो, बे खामानिया डाबल ए जाखांनायनि उनाव टेक्निकेल सेंसन एबा TS जायो अर्डार मोनसे। बिनि उनावहाय प्रिलिमिनारि अर्डार होयो। बे स्टेटनिबो सेन्ट्रेलनिबो रुलखा बियो। बिनिफ्राय जे प्रिलिमिनारि अर्डार मोनखांनायनि एसे उनाव फर्मेल अर्डारखौ मोनसिगोन आरो फर्मेल अर्डार। अब्लासो खामानिखौ मावनो हायो आरो बे सिस्टेमाव मावब्ला बिलखौ मोनो आरो रानिं बिलबो लानो हायो एबा नों खेबसे लागैनो 100% बिलबो लानो हायो। दा बिटिसिआ बे नियमखौ फालियाखै। आं बेनिखायनो बे गोदान गभर्नमेन्टखौ आं खावलायदों आरो सोरबाया केन्डिडेट गोदान हिसाबै गसंनानै देरहानायबो दं बिथांमोनखौ आं अनुरद खालामदों। सिस्टेमा बेबायदिसो आरो आं बुंलांनाय बायदिसो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ मोनग्रोयो, बिनि उनाव टेक्निकेल सेंसन जायो, बिनि उनावहाय प्रिलिमिनारि अर्डारखौ मोनबाय, बिनि उनाव प्रिलिमिनारि अर्डार मोनखांनायनि उनाव फर्मेल अर्डार मोनबाय, बेनो फाइनाल अर्डार। बिदि मोनखांनायनि उनावसो खामानिखौ मावनो हायो। अब्ला बिथांमोना जयगथा जाबाय बिल मोननो थाखाय, माने बिलखौ मोनसिगोन आरो बेबायदि सिस्टेमावब्ला। दा जोंनि बिटिसिनि कागजखौ आङो जिथु नुगासिनो दङ, आं बिराद लाजिनाय मोनगासिनो दं दै। आङो मानो बेबायदि सिस्टेम मावहोयो बिसोरो होननानै आं सानबाय थादों। बिटिसिनि खामानिया डाबल एआवनो मावहोदों आरो दा डाबल एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलावनो खामानिखौ मावनानैबो फोजोबबाय सोरबा सोरबा। दा बेबायदिबालाय बोरै बिल मोननांगौ जाखो? दा रायजोफ्राथ' बेखौ मिथिया। अननानै बेखौहाय नायनानै सोलोंदो अननानै आं खावलायहरबाय आरो सोलोंनायावथ' जेबो दाय गैया। जायहा उन्दै गथ' बायदि सोलोङो बिथांमोनासो रोङो, जोंबो गोबां सोलोंनानै सोरजोंबा रायजानोबो गोनां जानो हागौ, अब्ला सोलोंलाङो। दा बेबायदि सिस्टेम नङायावनो बेबायदि सिस्टेम खालामैयावनो डाबल एआवनो बिथांमोना खामानिखौ मावहोयोमोन जानांगौ आरो सम्भब। नङाबा बै कागजफ्रा, बे डाबल एनि कागजफ्रा बोरै खामानिखौ मावनानै फोजोबनांगौ जाखो? बिसोरथ' खामानि मावनो मोना। फर्मेल अर्डार मोनहैथारनांगौ, अब्लासो खामानिखौ मावनो हायो, अब्लासो बिल मोनो। MR माबानानै 30%, 40%, 50% बिल रानिं बिल लानो हायो। दा एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलावनो खामानिखौ मावहोयोमोन जानो हागौ सम्भब आरो बिटिसि बे BPF सरकारा। बिनिखायनो आं बे कागजखौ दाखालिनिफ्रायनो मोनगासिनो दं, नायबाय थादों, आं चेक खालामदों मा जानानै दं आरो मानि थाखाय पेन्डिं जाखो, मानि थाखाय दाहार जाखो आरो मा भुल दं आरो जों जे बुंदों सिगांहाय रोङा होननानै, बे नोंमारगौआवनो आरो नंगौआवनो ओंखारगासिनो दं आरो खोथाया। दा बिनिखायनो आं बे गोदान सरकारखौ खावलायदों, साबधान, माब्लाबाबो बेबायदियाव खामानि मावहोनाङा आरो मावग्राफोरखौ आं खावलायदों जेसेबांनाखि गोदानै थिखादारफोर दं बे BTC ओनसोलाव रावबो बे डाबल एआव खामानि मावनो नाङा। TS जानानै प्रिलिमिनारि अर्डार आरो फर्मेल अर्डार जेब्लानाखि मोनगोन अब्लासो खामानिखौ माव। नङाबा स्टेट गभर्नमेन्टआबो बे बिलखौ पेन्डिं खालामनानै दोनखागोन आरो ब्लक खालामनानै दोनगोन। बे रुलानो नंखाथारा आरो बेबायदि आरो। बेनिखायनो आं खावलायदों जिखुनु डिपार्टमेन्टआनो जाया मानो, पाब्लिक इन्जिनियारिं, इरिगेसन, PWD, बिल्डिं, नेशनेल हाइवे, जेसेबांनाखि डिपार्टमेन्ट जाया मानो गिदिर टेन्डार बुनानै मावनाय, बेबायदि सिस्टेमाव माब्लाबाबो दा मावथ' आरो बिफद दं आरो। नङाबा बिसिनाखौ फाननानै जानांगोन रायजोफोर, फालें सालें सेस फानब्लाबो थोनाय नङा आरो। बेबायदि खैफोदाव गोलैगोन आरो। खबरदार, आं अननानै खावलायहरदों बयखौबो थिखादारखौ, बेबायदि सिस्टेमाव थांनाय BPFआव जेरै सलायदों बे सिस्टेमाव माब्लाबाबो दामाव आरो गोदान गभर्नमेन्ट केबिनेटआबो बेबायदि मावनो माब्लाबाबो दाहो आरो। स्टेट गभर्नमेन्टआनो बिनि बिलखौ ब्लक खालामनानै दोनखागोन आरो। बेनिखायनो हामबाय होनदों, बयखौबो गुरैयै खावलायहरबाय, आङो गोजोननाय जासिहरबाय। बेबायदि सिस्टेमावसो खामानिखौ गोदान आं दा बुंलांनाय सिस्टेमावसो खामानिखौ मावनांगौ होननानै आङो खावलायहरबाय आरो। माब्लाबाबो बे फुराना BPF सरकारनि दैदेननायनि गाइडलाइन बायदि मावथारनाङा, बिफद जागोन खिन्थु। आङो बेखौनो मिथिहोनानै बे सुंद' बिबुंथिखौ दोनबाय। गोजोन्थों।